खुलुमबाय लोगोफोर आङो नोंथांमोननि सिगाङाव माने नोंथांमोननि खुलुमबाय लोगोफोर आङो नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे बहुत माने सोमोनांथाव बा बाखनायथाव मोनसे भिडिअ लाना फैदों नोंथांमोननि सिगाङावहाय नोंथांमोना एसेब्लाबो थामिलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ आङो जे नैबे फंबाय मा नाम होनो फंबाय खसनजित ओमफ्राय मा गामिनि बारनं कासकुरि सिलेखाना दा नैबे फंबाया दा आं फंबायखौ लोगो मोनदों आरो फंबाया जे सिगां टाइमनिफ्रायनो आंजों माने पार्कर बायदिसिना बेफोरबायदि बारदुबारा सोलोंबाय थाखायोमोन फंबाया ओमफ्राय आङो बे फंबायखौ आङो दिनैसो मिथिदों माने फंबाया मोनसे बहुत मोनसे फिसा टेलेन्ट रोंखुमानानै दंमोन आरोना फंबाया जे माने उदैखौनो माने एम्फु सुमु खालामनो रोङो आरोखि ना एम्फु सुमु खालामनो रोङो ओमफ्राय उदैयाबो नै ओरै एकदमबारे खावख्रुब जायो एकदम सोमोनांथाव बेफोरबायदि आं जोंनि बर' बेफोरबायदि नुफेराखै आरो बेनिखायनो आङो दिनै नोंथांमोननि समाव एसे शेयार खालामनो नागिरदों आरो फंबायनि जे मोनसे दिन्थिनो रोंनाय मोनसे माबाखौहाय दा फंबाया इसोरनो दिन्थिना होदो एसे माने उदैयानो देन्जार जायो आरो देखायना होदो दे नै उदैयानो एम्फु सुमु जायो आरोखि ना एम्फु सुमु जायो नै ओमफ्राय माबाखौ देखायना होदो खावख्रुब जायो नै उदैयानो नै बिदि जायो आरोखि ना बहुत सोमोनांथाव नै उदैयानो बिदि जायो आंनाथ' जाया नै लोगोफोर बिदि खालामबाबो नै आंना उदैयानो बिदि जाथाया नै आंना जाथाया नै जेबो जाथाया गसंग्रानि मानसिया जेबो जाथाया नै मा जानांगौ जोंना जेबो जाया आंबो सानो माने रोंजानो बिराद लुबैयो आरोना मानो होनबा बेना एसे उन्दैनिफ्रायनो मालाय बेना रोंखानाय ना एसे जोनोमनिफ्राय फैखानाय नामा फैयाखै माथो रोंनाय हारसिंसो रोंदों माने नोंना उदैयानो एसे फिसाखाना माबाखा एसे लबार बायदि ओंखायनो जाबाय आरोना होमबा जोनोमनिफ्राय फैयाखै आरोना ओमफ्राय बारलुबालायावबो इन्टारेस्टेड दंना नोङो सिगाङावथ' नों आंजों बारलुबाला सोलोंबाय थाखायोमोन उन्दैयावहाय मोनसे दै दंमोन आरोना गाग्रा होननाय बाव माने फैनानै बे सोलोंफैबाय थायोमोन आरोखि ना बे फंबायहाय माने बिथाङाथ' सिलेखानि नालाय बिराद माने बिदियाव इन्टारेस्टेड दं बारफानो मानो बिराद सोलोंनो आरो आंनि भिडिअखौबो गोबां नायोनो फंबाया माने बिदिनो जेराव थाङो मायो बेयावनो बिराद थांफायो आरोखि ना दा फंबाया बिदिखौ सोलोङोना सोलोंला बिदि पार्करखौहाय सोलोङोना जे फंबायाहाय माखासे बारलु बारला जे पार्कर बेयो माने फिसा फिसौ माखासे हायो फंबायाहाय माने बेजों लोगोसे मा हाबावो फंबाया जेनेबा बिदिनो साइड जाम्प बेक जाम्प बिदिनो माखासे बेक जाम्पखौ हायोमोन बेक जाम्पखौ दा हागोन हाला सिगाङावथ' नों आजि सोलोंबाय थादोंमोन दैयावहाय बिराद खाथ्रा होदोंमोन नोङो दा बेफोरखौ हागोन हाला नोङो जेनेबा बे दैयाव होनायखौथ' आं होयैया गोबावसैना दाथ' नोङो बिराद माने उदैखौनो ओरै माने गिदिंनो हायो माने जेनेबा सोरबाथ' बिदिखौ खालामबाबो रोङा माने सोरनाबा माने जाजायाना एकदम माने जाय अयबास खालामबाय थायो बिसोर जाजायो आरोखि ना दा मोनसे गोमोथाव जादों आरोना उदैयानो खख्र'खौ जानाय दा बेफोरबायदि एम्फु सुमु खारनाय बेफोरबायदि आरो मोनसे जादु बेबो आरो नोङो जे बेजों लोगोसे नोङो पार्कर बेफोरबायदि बारलु बारला स्मार्ट रोङोब्ला बिराद बाखनाय जागौ नोङो माने जोंनो बिराद दा रोंजानो लुबैयो उदैया जोंना जायाना माने बोगथाबजोबनाय रोंजानो लुबैयो दा जाया दा एसे एनै बारनायखौ एसे देखायना होदो दे फंबायाबो माखासे फिसा फिसौ रोंदेरो एसे केमेरा लाबो एगजामखौ ओरै नैजों होदो जेबो नङा फैनाङा एसे साबसिन होलायदो एसे दा समानाव हाथ'वाखै आरो बिदि गैथ'वा दां ना जायाबा खेसे होसनदो आइयै मानसि जाथारला ओमफ्राय साइड जाम्पफ्रा र' साइड जाम्पफ्रा बाव जानाय नङादां ओरैसोब्रा साइड जाम्पखौ होगोन दे साइड जाम्प होबावनो नागिरदों नै फंबाया माने मोनसे जायगायाव फैनानै बानायब्रबनाय नालाय ओंखायनो थाखु जाबाय नङाबा बायदिसिनाखौ देखायजोबनो हायोमोन दे साइड जाम्प होदो वाव गोजौ जाबावसो माथो साइड जाम्पआबो लोगोफोर माने प्रेक्टिस गैथ'आनो सिगाङावथ' आंजों बिराद खाथ्रा आं मा सोलोङो बेखौनो बारफायोमोन गियामोनबो माने होद बेखौलाय मा सानाय होनब्रा बेफोरबायदि होनोमोन आरोखि ना लोगोफोर दा नोंथांमोनाथ' नुखाबाय आरो माखासे जे आंजों बारफाबाय थायोमोन बे फंबाया बेनिखायनो आं नोंथांमोनाव जेरै शेयार खालामबाय आरोना आरो फंबाया आसा खालामो मोजां सोलोंबाय थागोन जाहाथे बेफोरबायदि पाब्लिकफोरनि गेजेराव दिन्थिबाय थागोन आरोना सोलोंलांबाय थागोन ना थाया भाइ सोलोंखायोना गोबाव खेबसेया दा माने भिडिअ बानायफैदों आरोना फंबाया आंजोंहाय बिदिनो बाया मोजोमा माने जे 9टा टाइमावनो फैफादों माने बे खैरो बागानाव फैनानै बावनो फंबायखौ एसे आङो माने भिडिअ खालामबाय आरोना नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामदो आरो फंबायखौ जे नोंथांमोना मोजाङै कमेन्ट हरदो जाहाथे इयुनाव मोजां माबा मोनसे रोंनो हायो आरोना
फंबायाथ' दा बेफोरबायदि सोरबा बेफोरबायदिखौनो रोंबावा सोरबा फरायनायावबा फरायनायल' दा फंबाया बेफोरबायदि फरायनायजों लोगोसे माखासे गेलेनाय बारदु बारला आरो बे मोनसे इउटुब सुमु खारहोनाय बेफोरबायदि सोरबाया रोंबावा बेफोरबायदि आरो गैया आरोखि दा फंबायखौ बाखोनायनांगोन एसे एनै मानो होनबा दा फंबाया इमान उन्दै बेनिखायनो नोंथांमोना एसे सापर्ट खालाम लोगोफोर माने जाहाथे जोंनि बर'नि उन्दै फंबाय बिनानावमोनाबो बेफोरबायदि मोजां दावखोलांनो हायो आरो होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै बा गोजोननाय थाबाय फंबाय